लकडाउना जोबां जानायनि समावनो आसाम सरकारा मिरु सरकारनिसिम मोनसे साजेसन दैथायहरनाय जादों। सो बे साजेसनाव मा रुल रेगुलेशन दङ बेखौ जों सावरायनायनि लोगोसे मैयानि आरो दिनैनि जेसेबां गोनां खौरां दङ जों नै भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन। सो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। सो खुलुमबाय बयखौबो गोदान रादा इउटिउब चेनेलसिम बराय हरग्रोनाय जाबाय। सो नोंथांमोननि सिगाङाव आं दङ कमल दैमारि। सो भिडिअखौ जोङो गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदों। सो आसामाव गोदानै आरोबाव COVID-19 नि निउ केसेस मैया मोनबावनाय जादों आरो बै जा मैया साब्रै गोदान मोनदों बेनि सासेया जादों सनितपुर डिस्ट्रिक्टनि आरो सासेया जादों शिवसागरनि आरो सानैया जादों गुवाहाटीनि। सो बेबायदि जों जुदि मैयानि टोटेल केसखौ जुदि नायो दासिम आसामाव टोटेल केस जादों 95 आरो थैनायनि अनजिमाया जादों सानै आरो दा एक्टिभ केस जों 50 बिनिफ्राय रिकभार जानाया जाबाय 41 बिनिफ्राय माइग्रेटेडआ जादों सानै माने आसामनिफ्राय बायजोआव दैथायहरनायनि सुबुंनि अनजिमाया जादों सानै। सो मैया दिल्लीनि हस्पिटालाव सासे आसामनि मानसिया COVID-19 जानानै थैदों आरो बैखौ मिथिनाय बायदिब्ला बेनि नामा जादों जोंनिया अजित सयकिया आरो बिथाङा गावनि बिसि बन्ति सयकियानि केन्सारनि थाखाय बेवहाय फाहामनो होननानै लांदोंमोन। लोगोसे बिथांमोनजों सासे सेंग्रा कंकनज्योति बरुवा नामनिबो थांफादोंमोन आरो बिथां साथामाबो COVID-19 पजिटिभ मोनदों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो दा बेनि बिसि बन्ति सयकिया आरो कंकनज्योति बरुवाया बे COVID-19 निफ्राय बारग'बाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्रानि मैया अजित सयकिया मैया COVID-19 नि केसाव दिल्लीनि हस्पिटालाव थैनाय जादों। जिहेतु जोंनिया लकडाउननि थाखाय गारिनि प्रब्लेम जागासिनो दङ बेनि गेजेरावनो महाराष्ट्रनिफ्राय 7 जन सुबुं फैदोंमोन आसामसिम। सो बिथांमोना बिश्वनाथ सारायलिनि होनना मिथिनो मोननाय जादों आरो फार्स्टआवनो बिथां 7 जना फैनायनि लोगोसे आरोबाव लामायाव 21 जन आसामनिनो दाब जायगानि सुबुंफोरा बिसोरजों जइन जादोंमोन आरो दा बिथांमोना महाराष्ट्रनिफ्राय आसामसिम फैगासिनो। बिथांमोना 13 मेयाव साइकेलजों स्टार्ट खालामदोंमोन जार्निखौ आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला हरावसो बिथांमोना साइकेलखौ सालायो होनना मिथिनो मोननाय जादों आरो थामहिनबा बिथांमोना 10 PM निफ्राय 9 AM सिम साइकेलखौ सालायो होननानै बिथांमोना फोरमायनाय जादों। बिथांमोना आसामाव सफैनायाव 20 days लागोन होननानै खौरां मोननाय जादों मानोना महाराष्ट्रनिफ्राय आसामसिम जोंना डिस्टेन्सआ जादों 2800 किलोमिटार। सो एसे जोंना साइकेलजों गोबाव नांखागोननोखा। सो आसा खालामो बिथांमोना आसामाव जाहाथे मोजाङै मोनफायो। सो जिहेतु थामथि लकडाउना जोबलाय लांसिगोन अब्लाबो आसामाव COVID-19 नि निउ केसेसनि अनजिमाया बांद्रायनिख्रुइ बांद्राय जागासिनो। सो बेनिखायनो आसाम गभर्नमेन्टआ मिरु सरकारनिसिम मोनसे खावलायो दि जे आसामनि लकडाउनखौ 2 सप्ताहसिम बारायनो थाखाय खावलायनाय जायो आरो बै जा 2 सप्ताहसिम 40 लकडाउन बारायगोन बेवहाय जोंना मा रुल रेगुलेशन थानांगौ बेखौ आसाम सरकारा साजेसन हिसाबै मिरु सरकारनिसिम दैथायहरनाय जादों आरो बेवहाय साजेसनाव मा रुल रेगुलेशन दङ बेखौ जोङो नोंथांमोननो दिन्थिना होनायनि लोगोसे आं बुंनानै होनोसै। रुल रेगुलेशन बायदियै शपिं मलफोराव 50% ल' दखानफोरा खुलिनो मोनगोन आरो नैथियाव दङ सिनेमा हल शपिं मलफोराव जेबो जानाय मुवाफोर मोननाय नङा होननानै फोरमायनाय जादों। लोगोसे कार्फिउआ मोनाबिलिनि 6 बाजिनिफ्राय फुंनि 6 बाजिसिम सोलिगोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो लोगोसे गासैबो फालांगिफोरा थामहिनबा जेरैबायदि इकार्ट फ्लिपकार्ट मिन्त्रा बेफोरनि गासैबोनि फालांगिफोरा सालायनो हागोन होननानै मिथिनो खौरां मोननाय जादों आरो गासैबो रेस्टुरेन्टफोरानो जुदि खुलियोब्लाबो गभर्नमेन्टनि रुल रेगुलेशनखौ मानिना सोलिनांगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सो नर्थ इस्टनि स्टेट त्रिपुरायाव मैया आरोबाव 11 नि देहायाव COVID-19 नि निउ केसेस मोननाय जादों आरो बे हिसाबै जुदि जोङो त्रिपुरायाव टोटेल केसखौ जुदि नायोब्ला टोटेल केसआ जादों 167 जन आरो दा एक्टिभ दङ 125 बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया जादों 42 जन। थिग बिदिनो जुदि जोङो मणिपुराव नायोब्ला अबसे मणिपुराव जोंना गैयामोन अब्लाबो दा जोंनिया गोदान मणिपुराव मोननाय जादों। सो बे हिसाबै मणिपुराव मैया सासे आरोबाव गोदान केस मोनबावनाय जादों आरो बेखौ 22 माने 22
बोसोरनि हिन्जाव आरो बिथाङा कलकातानि मोनसे हस्पिटालाव नार्सनि खामानि मावोमोन स' बिथाङा मैया COVID-19 नि केसाव पजिटिभ मोननाय जादों बे आरो दा बे हिसाबै मणिपुराव टोटेल केसा जादों 7 आगनायनि अनजिमाया जादों 2 इनिफ्राय दा 2 एक्टिभआव दङ 19 नि थाखाय CBSE नि क्लास 10 आरो 12 नि बोर्डनि फाइनाल एग्जामा गासैबो सोलिजोबनो हादिया माने माखासे साबजेक्टनि एग्जामा जानो हादिया स' बे एग्जामखौ COVID-19 नि थाखाय फासयनाय जादों स' दा गाबोन बिनि जा जोंना गोदान एग्जाम फाथिफिनगोन फाइनाल एग्जामखौ आद्रा थानाय साबजेक्टफोरनि बिनि फाइनाल डेटा गाबोन ओंखारगोन स' बेखौ MHRD नि माने मिनिस्टार अफ ह्यूमन रिसोर्स डेभलपमेन्ट डक्टर रमेश पोखरियाल निशंकआ बिनि गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदि गाबोन थामहिनबा 18 मेआव जा जोंना गोदान डेट ओंखारगोन एग्जामनि बेखौ गाबोन मोननाय जागोन होननानै बिथाङा गावनि टुइटारजों फोरमायनाय जादों स' इन्डियानि इन्जिनियारिं आरो मेडिकेल डिपार्टमेन्टनि एग्जाम जों मिथिखागौ JEE मेइन आरो NEET 2020 आ एग्जामा जोंना मे दानावनो जानो गोनां बे एग्जामा दासिमबो जानो हायाखै बिनि जाहोनानो जाबाय COVID-19 स' दा बेनि जा एग्जाम सेन्टार बेखौ नै वीकनि माने फैबाय थानाय वीकनि गेजेरजों मोनगोन होननानै NTA थामहिनबा नेशनेल टेस्टिं एजेन्सिनि डाइरेक्टर जेनेरेल विनीत जोशीआ बुंदों स' बेखायनो जाहाथे जाय फरायसाफोरा JEE मेइन आरो NEETनि एग्जामनि फर्म फिलआप खालामदों बिथांमोनखौ आं खावलायनो सानो नोंथांमोना फरायनायखौ मोजाङै लाखिबानो जाबाय आरो एग्जामा माला जागोन आरो मा सेन्टाराव एग्जाम जागोन बिथांमोनखौ बेफोरखौ गासैखौबो जोङो मोननाय लोगो लोगोनो नोंथांमोननि सिगाङाव जोङो फोसावनाय जागोन फाइनान्स मिनिस्टार निर्मला सीतारमणआ दिनै 5थि एबा जोबथा मेल हिसाबै दिनै फुंनि 11 AM आव 20 लाख कोटिनि पेकेजखौ बहा इउज खालामगोन थामहिनबा बहा बाहायगोन बेखौ दिनै गासैखौबो फाइनाल हिसाबै फोसावनाय जागोन स' नोंथांमोनखौ जोङो बे फाइनाल खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो गाबोन नोंथांमोननो जोङो बेखौ मोजाङैनो फोसावनाय जागोन स' जों मिन्थिखागौ सानफ्रोमबो इन्डियायाव COVID-19 नि गोदान केसा सानफ्रोमबो 3000 1000 2000 बेबायदि बांद्रायगासिनो दङ स' बे बेलायाव जों जुदि वर्ल्ड मिटारनि थ्रु गेजेरजों जुदि नायोब्ला जोंनिया दासिम इन्डियानि टोटेल केसा 90,648 बिनिफ्राय थैनायनि अनजिमाया जादों 2871 बिनिफ्राय रिकभारनि अनजिमाया जादों 34,224 स' बे भिडिअनि गेजेरजों जों जेसेबां खौरां फोसावबाय स' नोंथांमोना जुदि थारैनो मोजां मोनदोंब्ला स' जोंनि चेनेलखौ शेयार खालामलायबानो जाबाय आरो नोंथांमोना चेनेलाव जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय स' बेबायदिनो जों गाबोन गोदान आरो मोनसे गोदान खौरांनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिनगोन होननानै आसा लाखिनानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानाय जाबाय स' खुलुमबाय बयखौबो लोगोफोर